खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटीआ गिबि खेबनि थाखाय फिफा बुहुम काप ट्रफिखौ बरायबाय। BTC सोलोंथाइ बिफाना LP फरायसालि फोरोंगिरिनि मासिनि थाखाय भेरिफिकेसन नटिस फोसावफिनबाय। CMआ MMUAनि सिङाव आइजो फालांगिरिफोरनो जोलै पुन्जिखौ राननानै होयो। बांलादेशआव हिन्दु सुबुंनि बुथारनायखौ BJPआ सोंखारिदों। गुवाहाटीआव बिदाया बिनानावखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। कामरुपआव डाम्पार ट्राकआ न'आव सौग्रावनानै बिमा फिसाजोनि जिउ खहा। गुवाहाटीआव बयनिख्रुइबो देरसिन बागुरुम्बा मोसानायनि थाखाय रिहार्सेलआ सोलिगासिनो दं। असमिया गागि रोजाबगिरि भुपेन हाजरिकानि फंबाय समर हाजरिकाया रुंसारि जाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। गुवाहाटीआ गिबि खेबनि थाखाय फिफा बुहुम काप ट्रफिखौ बरायबाय। गुवाहाटीआव मैया मोनसे जारिमिनारि गेलेनाय बुब्लि मोनदों मानोना फिफा बुहुम काप ट्रफिआ गिबि खेबनि थाखाय नोगोराव सफैबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ब्राजिलनि मुंदांखा जोलुर गेलेगिरि गिलबार्ट अपारेडिस दा सिलभानि नुजाथिनायाव बर्सापारा स्टेडियामाव बे मुंदांखा ट्रफिखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव मोनसे गिदिर देंखोआरि हाबाफारि आरो गोसो गुदुं होंगो दोंगोखौ दिन्थिनाय जादों। बे दावबायनाया जुनिया मानोना बेयो सा सानजायाव ट्रफिनि गिबि थाथ'नायखौ दिन्थियो, जाय ओनसोलनि फुटबल अनसायगिरिफोरनि गेजेराव रंजानाय आरो गोग्गानाय सोमजिहोयो। भारत दावबायनायनि बाहागो महरै बे ट्रफिखौ गुवाहाटीआव दिन्थिनाय जागोन आरो बेनि सिगां 150 साननि गेजेराव मोन 30 फिफा सोद्रोमा हादोरफोराव 75 थाद'नाय जागोन। बे हाबाफारिया लाइमोनफोरखौ थुलुंगा होदों आरो फुटबलनि थुलुंगाखौ फालिदों। नैथि खौराङाव दङ। BTC सोलोंथाइ बिफाना LP फरायसालि फोरोंगिरिनि मासिनि थाखाय भेरिफिकेसन नटिस फोसावफिनबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि सोलोंथाइ बिफाना LP फरायसालिफोराव लोगो फोरोंगिरि मासिनि थाखाय अनलाइन आर'ज गाबहरनाय बिजाथिफोरखौ नायबिजिरनाय आरो फोरमान खालामनो थाखाय नटिस फोसावदों। 17 निफ्राय 20 जानुवारि 2026 सिम फुंनि 10 रिंगानिफ्राय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टाफ कलेजाव भेरिफिकेसन खालामनाय जागोन। BTC ओनसोलनि बिजाथिफोरा 17, 18 आरो 19 जानुवारियाव रेजिस्ट्रेसन ID नम्बरनि गेजेरजों नुजाथिगोन आरो BTC ओनसोलनि बायजोनि बिजाथिफोरा 20 जानुवारियाव नुजाथिगोन। बिनायसाफोरा गासैबो गुबै फोरमानलाइ, मार्कशीट, नांगौ जानाय फोरमानलाइफोर आरो एफिडेभिटफोरखौ लाबोनांगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ। CMआ MMUAनि सिङाव आइजो फालांगिरिफोरनो जोलै पुन्जिखौ राननानै होयो। मंगलबारखालि गिबि मन्थ्रिया गाहाय महिला उद्यमिता अभियान MMUAनि सिङाव बरखलानि सा 19,756 आइजो फालांगिरिफोरनो 10,000 रां जोलै पुन्जि राननानै होयो। बे हाबाफारियाव करिमगन्ज साहा, कटिगरा आरो बरखला बियाबनि मुलाम्फा मोनग्राफोराबो बाहागो लादों। बे हाबाफारिनि थांखिया आइजोफोरनि दैदेननाय मावदांसाफोरखौ जौगाहोनाय, सेल्फ हेल्प ग्रुप नेटवर्कखौ गोख्रों खालामनाय आरो आसामनि गामियारि रांखान्थिखौ बांहोनाय। जथुम्माखौ नोजोर होनानै चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुङो दि बे स्किमनि गेजेरजों आइजोफोरखौ रांखान्थियारि बिथिङाव उदां जानो आरो अरायथा जिउ खुंनायाव मदद मोनगोन। बे हाबाफारियाव गोबां बाहागो लानाय नुनो मोन्दों आरो ओनसोलनि आइजो फालांगिरिफोरनिफ्राय गोसो गुदुं फिनजाथाय मोन्दों। ब्रैथि खौराङाव दङ। बांलादेशआव हिन्दु सुबुंनि बुथारनायखौ BJPआ सोंखारिदों। 11 जानुवारि खालि खामानिनिफ्राय न'आव फैफिनाखैमोन। अब्ला मंगलबारनि फुङाव बांलादेश हादोरनि फेनी जिल्लायाव समीर कुमार दास मुंनि सासे हिन्दु सुबुंनि गोथै सह'खौ मोननाय जायो। 28 बोसोर बैसोनि दासआ गावनि अट'रिक्साजों ओंखारलांदोंमोन। पुलिसआ फुंनि 2 रिंगासोआव बिथांनि गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो केस रेजिस्टार खालामो। दासिम रावखौबो हमनाय जायाखै आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। BJP दोलोआ बांलादेशनि इन्टारिम सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो धोरोमारि माइन'रिटिफोरनि सायाव गाग्लोबबाय थानायनि अजद होदों।
दोलोनि दैदेनगिरि अमित मालभिया बिथाङा बुङो दि दासनि आयनि मोनसेल' फुंखा बिथांनि अट'रिक्साखौ बुथारखांनायनि उनाव खावनाय जादों आरो बिबानगिरिफोरा हिन्दु आरो गुबुन माइनरिटिफोरखौ रैखाथि होनायाव फेलें जादों होनना अजद होदों। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीयाव बिदाया बिनानावखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। गुवाहाटीनि बामुनि मैदाम रेलवे कल'नि ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों, जेराव सासे सुबुङा गावनि बिनानावखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै गोब्राब हालोदाव खोख्लैयो। दायनिगिरि मनज कलिता मुंनि सुबुङा गावनि बिनानाव मनिका कलितानि खर'आव सिखाजों बुदों। गाग्लोबनायखौ होबथानो नाजानायावनो बिनि फिसाय सुरज कुमार महत'आबो जोखोम जायो। मनिकाखौ गोख्रैनो केजिएमटि देहा फाहामसालियाव लांनाय जायो, जेराव डक्टरफोरा बुङो दि बिथांनि हालोदा गोब्राब जानानै दं। आदर्श हिन्दी बिद्यालयनि साखाथियाव थानाय हिंसायारि गाग्लोबनायनि जाहोनाव जायगानि थागिबि आरो हान्थिग्रा सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदों। गीतानगर पुलिस थानानि पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। दासान्दि दायनिगिरिखौ नागिरना लानाय जादों आरो नायबिजिरनायाव मोन्नाय फिथायनि सायाव आयेनारि राहा लानाय जागोन। द'थि खौराङाव दङ कामरुपआव डाम्पार ट्राकआ न'आव सौग्रावनानै बिमा फिसाजोनि जिउ खहा। रबिबारनि हरनि गेजेराव गरैमारी खोला कामरुपनि बरभिटा गामियाव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथायाव गंसे गोख्रै खारबाय थानाय डाम्पार ट्राकआ कन्ट्रल खोमानानै गोजौ लामानिफ्राय गावनि न'आव गोग्लैनायनि जाहोनाव बिमा आरो बिनि 4 बोसोर बैसोनि फिसाजोनि जिउ खहा जायो। आयेन बेरेखायै बाला लांनानै थानाय डाम्पारआ न'खौ सिफायो आरो न'खौ बुख्रुबजोबो आरो 7 सुबुंनि नखरा सिङाव उन्दुना दंमोन। गामिनि सुबुंफोर आरो खाथि खालानि थानाफोरनि पुलिसआ गोलाव सम रैखाथि होनाय हाबाफारि लादों। नखरनि 3 सोद्रोमाखौ गोथाङैनो बोखांनो हादों आरो गोख्रैयै देहा फाहामसालियाव लांनाय जादों, नाथाय बे जाब्रबथायाव सालिहा खातुन आरो बिनि फिसाजो 4 बोसोर बैसोनि माजेदा खातुनआ जिउ गोमायो। स्निथि खौराङाव दङ गुवाहाटीआव बयनिख्रुइ देरसिन बागुरुम्बा मोसानाय हाबाफारिनि थाखाय रिहार्सेलआ जागायगासिनो। सरुसाजाय स्पर्ट्स कमप्लेक्सआव बयनिख्रुइबो गिदिरसिन बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनायनि रिहार्सेल जानायनि जाहोनाव गुवाहाटीआ गोबां हाबाफारि लानानै जिउ खुंगासिनो दं। बे गेदेर हाबाफारिखौ 17 जानुवारियाव थि खालामनाय जादों आरो बेखौ आसाम सरकारा खुंगासिनो दं। हादोरसानि गासै 1000निबो बांसिन महरगिरिफोरा रिहार्सेलाव बाहागो लागासिनो दं। बागुरुम्बाया बर' हारिनि दोरोङारि सुबुं मोसानाय आरो आसामनि धोनि हारिमुआरि उनमोनथाइखौ दिन्थियो। भगाली फोरबोनि समाव पीएम मदिखौ जारिमिनारि दिन्थिफुंनायाव बाहागो लागोन होनना मिजिंथिनाय जादों। 8थि खौराङाव दङ असमिया गागि रोजाबगिरि समर हाजरिकाया रुंसारि जाबाय। मुंदांखा देंखोगिरि डक्टर भुपेन हाजरिकानि फंबाय मुंदांखा असमिया रोजाबगिरि समर हाजरिका बिथाङा 13 जानुवारि मंगलबारखालि गुवाहाटीआव रुंसारि जायो। गोबाव सम लोमजाखांनायनि उनाव बिथाङा गावनि न'आवनो रुंसारि जादों। समर हाजरिकाया थांनाय माखासे समनिफ्रायनो नोगोरमानि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। बिथाङा 1960 जौथाइफोराव गावनि देंखोआरि जिउ राहाखौ जुरिजेनदोंमोन आरो गावनि गिबि एलबाम उत्तर कुंवर प्रतिमा बरुवा देवीजों मुंदांखा जादोंमोन। बिथाङा गोबां असमिया सावथुनफोरावबो गारां होयो आरो अल इन्डिया रेडिय'आव दिन्थिफुंदोंमोन। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।